हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि बे भिडिअ'आवबो जोबजासिम नायलांगोन। लोगोसे आसा खालामबावो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट, साबस्क्राइब, बयनोबो शेयार खालामना हो सनाफोर लोगोफोर। नै आंहा दिनै दाउ आदार होनायनिफ्रायसो नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय। नै बिसोर जाथावथार दाउआ। नै आलासि जानोबा फै सनाफोर दाउजों आंनाव। लोगोफोर दिनै फुंनिफ्रायनो बिराद सान्दुं, नै थैखागोन दिनै। सैज्य हागोन ना हायाथाय दिनैनि सान्दुंखौ। नै लोगोफोर, नारजि अमा संनो नागिरदों आं। नारजि अमा माने मा संगोन मा सङा, नारजियाथ' दंखायो आंनाव, गासिबो रेडि दंखाजोबथारो। ओमफ्राय अमा दाख्लै जानाय आद्रा दं, फोरानदों। बे अमा गोरानजों नारजिजों संनानै जानोसै। बोराया जासोगारो सिबाय नारजि ओंख्रिखौ। संनानै जाहोनोसै आं। साननै सानथाम जागोन बियो मालाय बेखौनो। साथामल' मानसियानो नै हादासे संखालायबाय। सोरबा खाथि खाला लोगोफोर दङबा नारजि बासि जानो फै। खाथि खालानि लोगोफ्रा नारजि बासि आसलिखौ मोनजानाय नंला आरो बासिखौसो मोनजासिगोन। नै नारजिखौ एसे रुस्रोबाय आं, मानो होननानै बुंबा मैला मैथा एसे खारनायनि प्लास गोखा एसे खारनाय, बेनि थाखाय रुना लाबाय आरो। मालाय बेलेगफोराथ' रुवानो, आं खिन्थु रुयो आरो आंनि आयदायाव। मानो होनना बुंबा गाव गावबागाव आयदायासो। नारजिखौथ' बयबो संनो रोङो। नायनायसै नै रुइदोंना रुइयाखै। रुइहांबायथ' आरो नै रुइबायानो लोगोफोर। खोबगासिनो आरामनो, खोबगासिनो रुइहांबायबो। नै आरामसे खारै नांबाथाय रुइखायो दसेनो। एरग्लिनोसै आं। नै लोगोफोर, अमाखौ एवबाय, मेजेम जोबखा, सेस मेजेमखौ गहोजोबगोन आङो। पाँचफुरनजों सामब्राम गुफुरजोंल' देनाय होगोन आं, जेबो होआ। सेस माबाखौ गहोजोबथारनोसै मेजेमखौ। दै होबाय एसे, दै होनानै एसे गोदौ होनानै नारजियाव हरनोसै। लोगोफोर नै नारजिया गेब्लेबाय, रेडि जाबाय। बेदरखौ होसनबाय आं नै। मोजां मुजिनायनि, मोजां गोबाव गोदौखाथोंसै, गोबाव संखानांगौ बेदरखौ, होमबासो मुजियो। ग्लब ग्लब गोदौथोंसै। नै लोगोफोर, आंना नारजि ओंख्रिया रेडि जाबाय। बरिया जासाबबायलै। जा बुरजा जाखाबाय ओंख्रिया। बासिबा गोथाव जायो, बासि जानांगौ। खस्थ' संनाय बुरजा सङाबा साननै सानथाम मोनजायाबा माथो जालायखो। ओंखायनो बासि जानो एसे बुरजा संबाय आं। लोगोफोर सुरु जालायबाय। नै लोगोफोर, जानोसैलाय। सोर सोर नारजि ओंख्रि जानो मोजां मोनो लोगोफोर? सोर सोर नारजि ओंख्रि जानो मोजां मोनो? बानलु एवनाय। अमा
टाइमा खमथार दिनैबो थाब थाब जानोसै नारजि ओंख्रियाव माने गोदै जाफानांगौनो गोदै फान्थाव गोखाजों गोखैजों जानो नाङा गोदै जानांगौनो मा जायोथाय आं मिथिया जायखिया मानसिफ्रा रायलायो बिदि होननानै गोखाजों गोखैजों जानाङा गोदैजों गोखाजों जानांगौ बिदि होनो आरो बेखायनो आंबो फान्थाव एवना लाबाय फान्थावआ न'नि ना जि गोदै गोखै रायलायनानै जाला आंना मारै जाखो न'नि फान्थाव लोगोफोर जि गोदै गोथावथार बानलु गोराना बिदिनो जानो गोथाव मोनो बिदिनो बुजियो फान्थावखौसो मोनाव लांनो बालायनो गोथाव दा लुबैदो सनाफोर नारजियाव होनाय अमाखौ जि गोथाव मोनो आं गोदै मोनलायखायो आं मेजेमा गोदै मोनलायखायो सयथिं रानफुनला फोराननाय ना गोथाव जाथारो अमाया नारजिजों रानफुनलाया गय जानोसैलाय लोगोफोर गय नङाबानो जाया मोनामसुबा खर' मेग्रोमानो लोगोफोर बाय बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोब्बाय सनाफोर